खुलुमबाय फुंबिलिनि 10 सारिनि गिबि रादाबखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरोबाव गोदानै बेडमिन्टन एसोसिएशन अफ इन्डियानि प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'जाबाय। इटालिया फिफा वर्ल्ड कापनि क्वालिफाइड मेचआव जाफुंसार जानो हायासै, थामहिनबा बिथांमोनहा देग्लायनि जानो गोनां फिफा वर्ल्ड कापआव गेलेनो मोनथ'नाय नंला। इउक्रेननि हादोरगिरि व्लादिमिर जेलेन्स्की बिथाङा रासियाखौ दावहा एबा गाग्लोबनायखौ फोजोबनो थाखाय गोजोन सावरायनो खावलायहरदों। जम्मू काश्मीरनि पुनचआव साब्रै फेग्रा मुवा बेसादनि फालांगि खालामग्रा सुबुंफोरखौ हमनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गासै 4 किल'ग्राम फेग्रा मुवाफोर मोननाय जादों आरो गंनै गारि हमफानो मोननाय जादों। इउक्रेननि गोबां हादोरगिरिफोरखौ ब्रासल्सआव NATOआ रासियानि हेंथायै गोख्रोङै हाबा मावनांगौनि थाखाय एबा साजा मोनहोनांगौनि थाखाय खुद्रिसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आधार कार्डखौ रेशन कार्डजों लिंक खालामनायनि समखौ 30 जुनसिम बारायनाय जाबाय। उरिष्यायाव सासे 30 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा जौफेनानै सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'सानि खर'खौ दानस'दों आरो बे खर'खौ लानानै गामि गामि बेरायबावदों। दा बे दुथाङा पुलिसजों हमजाबाय। मेघालय आरो आसामनि सिमानि जेंनाया फैगौ 29 मार्चआव जोबथायै सुस्रांजागोन, थामहिनबा मोन्नैनि गेजेराव मोनसे गोरोबथा जागोनखौ मिथिहोदों। चन्डीगढ़आव सानै आयेननि बेरेखा हाथियार दैथायग्रा सुबुंफोरखौ हमनो मोननाय जादों। आसामनि खुंथाय गोहोआव थानाय BJP दोलोआ GMCनि बिसायख'थिखौ फैबाय थानाय रंजालि बैसागुनि थाखाय दोनथ'नो इलेक्सन कमिसनखौ खावलायदों। दिनैनि 10 सारिनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।